Này phía đây phu dân đây cho ngồi báo thẳng thật đang má là đây đây ra đi cho báo ca đi thẳng đây đây ma của ra già gitu dừng nè sorry keri này ayo malah ना फिसिनालै जोंना नानि बाना क'क्राझाराव सोर सोर ना हमनो मोजां मोनो क'क्राझाराव आलासि जाफै जोंनाव थैनोसै गरमा आयु बोरैबाथार नाखौ बारलि सिखासो ayu gausa ayo sama dulu नै जोंहा नाया खनबाबो खनख'नो हाला देनजार ना नै उन्दैफ्रा ना हमफैदों चाइनिज स्टुडेन्टफोर जेला हाय होनदो हाय ब्लगसो थ' ब्लगसो हाय होन उन्दैफ्रा जि नाखौ हमबाय नै लाबोलाय बेसेबां मोनदों लेखा बिलाइ मालाय नै ना हमदों बा मोनबायथ' बुरजा मोनबायथ' नानि मेल्ला फायसोथ' चाइनिज स्टुडेन्टफोर उन्दैफोर मीरा ब्रह्म 0 चेनेल नानिमोन मिथिबाय नायदे मबाइल दंखायो बे उन्दैफोरनो जानो फिसा फिसाखौ खन होबाय जोङो जानो लुगैदोंनो फिसाफोरलाय अन्थाव बाथावनो सोर देगोन नानिमोन नोंसिनि नाखौ आब' देगोन सेनियरमोन नाया नै खबाइसो जानोसै बरिया आरो बेलाय बैखौ थेंगोना गोमो बेबायदि ना फिसा फिसायाव खाथियाव जुम खालामनानै साफैनांगौ बिदिसो खालामनांगौ जुम होमबा मोजां नुयो मोजांसो नुयो होमबासो इउटुब दं आरो जुम खालामनो नै नाया मेरलाथार जोंहा नानि बाना मादैया नाखौनो मेरला नागिरथार नै नै मागुर टाटारा मागुर थेंगोना मोजांखौ देखायबाय आं सोगासिनोसो हमग्राफ्रा हमना हरगासिनो जोंहा नै बासिगासिनो गोजौआव जाबाय जोंहा नाखौ लाबोनानै लखबफैबाय नै नाया जोंना जेखायावसो सुनांगौमोनलै बाल्थिंसो जाखाबाय नै नाया जोंहा बाल्थिंसो जाबाय बाल्थिंथ' नङा गामला गिदिरजों गामलासो जाखाबाय सुगासिनो दं सुदों आरो सुदों लखबदो बै खबाइजोंनो बिफाफ्रा सुनाङा एसेल' सु दे मालाय हमनाय लखबदों आयु नै बिस्रा एसे रस' Lalu, bol dong. Boria, nani bana. Nei, lobiyaya. Kau layakai. Kau layakai ni setu laydeng. Naya kau laydeng nunga. Setu laydeng. Tuai na basnya setu bas tu amrai.
Lain logoफोर नाया जों माबायदि ना हमो लबियाजों आंजों आरो दङ माखासे नै माखासे दं माखासेफ्रा नुजायानो मालाय भिडिअआव ओरै बेलखायलाय मा बेगार बायदि बारलिबलाय ना हमग्राफ्रा सासे सानै साथामल' अरिजिनेल बारलि देखो बारलि दे लखबथ' बरिया बेबो बाल्थिंसो जानोसै नै र' बे गासो हरदो बेखौ नै लोगोफोर बेखौ बाल्थिं गेजेरसो जाबाय ना बारलि फिसा मागुर गोरि ना लायनो जि उन्दुआखैनो मानसिफ्रा खयथायाव थाङामोनलाय दे बुंलाय जोङो सारिथायाव ना लायनो थांदों ना नै लिडारा नै ना नायबोग्राया जोंना ना नायबोग्राया नोगोर हेन्डसामखानायलाय भिडिअआव नोगोद साइस नुगादों आयौ खादासे मा खालामबावनांगौ जाखो लबियाया नाजोंनो गेलेनोसैनो नाजों उन्दुनोसै नाजोंनो नाखौ आङो वाशिं मेशिनाव थिखोनो लुबैबाय रागायानो दै सायबाबायनो नावथ' आइसोर बेसो खोनाजोब्बाय लायनायाव जोबोर मोजां मोनो ओमफ्राय जा बाबायनो दाना सालिफ्रा लायनायाव हमनायावबा थोआ थाबा नै बेथ' जि थोआ बेलाव गान्दा बायदि हमदों सिखारा दैनिफ्रायनो ओमफ्राय दा नै बासिनो मागुरजोबसो नै बेहाय सायनानै दोनबाय नै आंनाव सोंनो थिनदों माथो जासुलि फैनायखौ मा गावहोनां थिउ हमैया नोंसोर नाखौ बहा हमैया नाखौ साइ स्टेडियाम खाथियाव हमैदों नाजों दैजोंबो खारबाय क'क्राझार साइ स्टेडियाम क'क्राझार सोर खेला नायनो फैयो बे दुब्लियावनो हमदों बल खेला नायफैबा नुगोन जोंनाव बल खेला नायफैबा नुगोन ना हमनाय जायगाखौ बल खेला नायफैबा नुगोन बे दुल नुनाया जों ना हमनाय बोरै लेंहरना बारलिनि खुगासेयाव थबसे हरनां ना बारलि गिदिरा बोरैथाय नोंसोरो खैथायाव थाङा जोङो सारिथायावनो थांदों सान्दुं गोसाबा हमनो हाया नालाय सान्दुं गोसाबा हमनो हाया बेखौ मा ना होनो बेखौ बारलि होनो बेखौ बारलि होनो बेखौ थेंगोना होनो बेखौ थुरि होनो दानि गथ'फ्रा मिथिया ना मानि नामखौ बेखौ मागुर जालाय होनो मागुर जालाया मागुर जालाय नैबे सल नैबे थेंगोना गोमोथार थेंगोनाबो जानांगौनो सु मोनथाम गोनांखाय मानि थाखाय माने नोजोर नाङा जाहैदों खुगा नाङा मोनसे मुलि जाहैदों बियो नोजोर ना लागे ओंखायनो मालाय हारसाफ्रा ना थेंगोनाखौल' जायो बर'फ्रा थेंगोनाखौ जाबावासो सु गोनां सायनो जायो बेखौ सुग्रोनांसिगौमोनहाय क'क्राझारनि आइजोफ्रा ना लायनो गोरों जोबखा क'क्राझारनि सोरबा दैयाव ओंखारनो गिबावो नाखौ मोनदों नोंसोरो सल मागुर फिथिख्रि मा ना होनोमोनलाय बामि बामिखौ मोनबोनाय जायासैना सिंग्रा थेंगोनाखौ जोङो सिंग्रा होनो ना सिंग्रा मा बाक्सायाव जोंहा सिंग्रा होनो थेंगोनाखौ सिंग्रा मासखौ सिंग्रा सिंग्रा ना सिंग्रा ओरैनि मादि सिंग्रा ना सिंग्रा
हेलौ गाइस बाक्सानि मानसिफ्रा ना थेंगोनाखौ सिंग्रा होनोनो मा जाखो मा राव जाखो बियो लेखायाव दं ना मा जाखो बियो औ जों उन्दैयाव लेखायावनो सिंग्रा सोरबा आलाय बे साम'सा जाग्राया बेखौ लिरनो मोना नोंसोरनि बुंनाय रावासो थेंगोनासो जायाहाय बे ना थेंगोना होनगोन मा सिंग्रा बेलाय जाया उस्था नाय बारलांबायनाया ना गोरिखौलाय माथो होनो गोरैयानो आरो माबाखौ बिजाब माबा दिहुननायफोर माबा लेखायाव लिरनाय गैया सिंग्राया थेंगोना हारसाफ्रानो थेंगोना मा सोनो बर'फ्रा थेंगोना खुरिसे जाजोब्बाय जोंना बाहागा मोनबेसे दे खोन्थाद' मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबानि बिजों नैबालसो मोनबा रानबाय जोंहानो ओमफ्राय नैबे स्र' थेंगोना मागुरफोरखौ खनिखा बारलि नै बिसोरखौ एक्सट्रा रानबाय बे एसे साबसिनखौ एसे आलदा राननाय जाबाय आरो खयथा जाखोथाय दा टाइमा खयथा जाखो 10:30 जाबायना आयु जि गोबाव सायबाय जोङो 4टानिफ्राय 10टासिम मेहनत खालामबाय जों लोगोफोरनो नाखौ राननानै लाबोबाय आं न'आव नै बेसेबां गोलैबाय नाया बेसेबां जागोनथाय बियो सेरसेनि बारगोनदां सेरसेनि बारगोन 1.5 केजि बुरजा मोनदोंआनो बाया मोजोमा फुंनि 4टायाव थांदों सनाफोर आं मिथिगौ फुंनि 4टायाव थांदों ना लायनो ओमफ्राय नै दा 10ता बारबाय सायै मायै 10ता जाना दासो न'आव फैबाय थ' बिदिब्ला सनाफोर आंनि भिडिअ'आ दिनै एसेयावनो जोब्बाय